आंनि बे दाउला खाजियाव नोंथांमोनखौ गासिखौबो बरायनो थांबाय जों दा बगामाथियाव थांनो नागिरदों आरोना बेरायनो नै जों माबा दं केटिएम फिसा दं ओमफ्राय बै नै बगामाथि हाजोआ नोंथांमोननो बगामाथि नोंथांमोनाथ' नुबाय थाखायो होमबाबो नोंथांमोननो एसे देखायबाय नायलांबाय थादो भिडिअखौ एसे मोजाङैनो हाजोआ नायदो एसे साफायानो नुदों साफा माने मोजांखा ओइरा गाखोबोबाय ससेनिफ्रायसो फिल्म लाबाय आं ओरैनो दसे बेरायनो फैदों दिनै देवबारना ओरैनो हाजोखौ बेखौ नुखाबाय बिराद गोजौ जोंजों आयौ मानसिफोरखौ मारै नुहुरनाय एकदमबारे हाग्रा गोजा खारना बेयावसो लांदां माने हाग्रा साइडसो दंमोन एसे मोजां दा आन्दायहरबाय आंथ' मिथिखायालै नै गबलायबाय फार्स्ट मोसौ हाग्रानि नायदो खुलुमबाय बुद्ध मन्दिर गिबियावनो आंनि अननाय आरो सिबिनाय खुलुमनायखौ नाजावग्रोदो खुलुमबाय बुद्ध मन्दिर मेरा गराया माने फिसा बहुत मोजां गरायालाय मोजांसिनिफ्राय एसे लाजिनालै साइकेलसो लांगोन जोङो एबार नै बाइकसो जालांसै दाबो थांसै जोङो नोंसोरखौ थिखांना लांगोन ना जों मालाय नायदो स्क्रिनावलाय हरदाय थाङो बेरायनो सिख्लाफोर नङा लोगोसो नै नायना होफिनसै नै जायगालाय नायलैया दा थांनानै नायदोसो नोंसोरनिखौनो नै इन्ट्रेस्ट नांलायगोन ना नोंसोरो